नै राङापारायाव दंफैयो सान्दुंजों मोजांखौनो सिनाया ओइथिं ओरै सिदा थांसै बैथिंबो नै साहा बागान गेजेर गेजेर माने दायो आबौ जानाय न'खरसे दं बेयाव सिगाङाव माने बेयावनो थांगासिनो आरोना दैमा सेराव निसामारि ना बे दैमानि नामा मा नाममोनलाय गाबुरु दैमा होनना बुङो आरोना बै सेर खाथियावनो माने दा आं जि जायगायाव फैदों माने राङापारा जुगिबिल होननाय जायगायाव फैदों आरोना बिहावनि न'आव बैनि सानैबो थाबायबोगासिनो दा जों नै साहा बागान गेजेर गेजेर थाबायलांगासिनो आं दा एसे दिन्थिनानै होगोन आरोना जायगाखौ माने माबायदि जायगाफ्रा जा इन्टारेस्ट माने बिफां लाइफां बिराद दं थान्दा गुसु माने साया जोंथिं बेबायदि गैबावला बिफां लाइफां जोबोद खम जाबाय साहा बागान आरोना नैथिं माने मैदेरबो फैयो होनना खोनादों मैदेर फैयोनो बिनिफ्राय दायो बांसिनानो माने नैबे एरिया साइडआव मा होनना बुंगोन बेखौ माइ गाया आरोना बांसिनानो गय बागान साहा बिलाइ बागान बांसिन बेबायदि खेथि खालामनानै माने सोलियो बेबायदिनो माने बिसोरनि इनकामा बेनो आरोना जियानो जा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आं एसे देखायलांना होनोसै साहा बागानखौ आरो मा मैगं लानाय जायो नोंथांमोननो देखायगोन आङो साहा बिलाइ खागासिनो आरोना जेथिंबो साहा बिलाइ साहा बागान गोजा जेथिंबो माने लोगोफोर एसे बेरायथावथाव माने साहा बागानखौनो नायथावथाव फैलायनाय जाबाय आरो आं दायो नोंथांमोननो निसामारि दैमा जिथु गाबुरु दैमा बेखौ एसे देखायनो नाजागोन आङो जायगायानो माने जोबोद मोजां आरो साया बिदिनो थानो मोजां नै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुलांगासिनो नै बिसोरबो थाबायलांगासिनो दं नैबे मा बिफां बैनि बोग्रि नै बिराद मोजां स्राय माने बागानानो बागान जेथिंबो थांदोंमोन लोगोफोर दा बिनिफ्राय लामाखौ आन्दायनानै आरो फैफिनबाय आरोना बे लामाथिंनो फैफिनबाय माने हाग्रा बंग्रा नालाय लामाखौनो मोजां सिनायजोबा माने फैबाय थानाय जाया नालाय बिनिखायनो आन्दायलाबायगासिनो दा माने सापात खाग्राफोरनियावबो सोंनोबो बैसोर गेजेरावसो दं नालाय दा थेवबो गावनि आन्दाजजोंसो थांसै आरोना लोगोफोर दा जियानो जा लोगोफोर माबेसिम सौहैयो नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर बै नै माथो खोनादों ओइ नै बोरमा गाबदों नै बै सिगाङावनो जानांगौ लोगोफोर माने आन्दायलाबायो जोंना मा बुंबावनो आरोना लामा सामा हाग्रा अरनबारि सेर मा बुंबावनो आरोना लोगोफोर
फ्रामनिसो अमा नामा आबै फ्रामनिसो नामा अमायालाय खेबसे जों फिसिनाया थैदोलै फ्रामनिया बिसोरनो आबासो नांगौ ना मा होनना बुङो मालाय साफा जागावसो दोनोना इसोरखो दिनै फुङाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय अखा हानायखाय थाङासैलाय नोंनि मोनफैजोब्बाय थान्दा गुसु बार बारगासिनो लोगोफोर निजोम माने थिं आरो गाबुरु दैमा आं देखायहरनोसै नोंथांमोननो निसामारि दा नियाव थारमाने नियाव बिराद नेट मोजां नाङो नालाय बिदि जायगायावसो नेट थानाय जायगायावसो नांगौ जायो आरो जोंफोरथ' माने सानफ्रोमबो भिडिअ होबाय थानाय जायो दा आं नेट गैयिखायनो माने भिडिअफोरबो होनो हायाखैमोन आरोना लोगोफोर दा नै माने आं थेवब्लाबो माने दा नैबे जायगायाव फैनायखायसो भिडिअ माने हगारनो मोनबाय दा नै नेक्स्ट भिडिअखौ न'आव थांनानै हैनोसै नैबे भिडिअखौ दा माने गोबां खामानि थायो नालाय लोगो लोगो हाया बिनिखायनो दा एडिटिं सिडिटिं खालामनानै एसे मोजां फोसाबनानै माने हगारनोसै आरो न'आव थांनानै थान्दा बार बारगासिनो ना नै एसे देखायहरनोसै दे आं लोगोफोर दे नायलांबाय थादों बैनो आरो मा दैमा होनना बुङोमोनलाय गाबुरु दैमा निसामारि खाथियाव रिजार्भ बियो दा नैयावबो लोगोफोरा गरम माने सान्दुं गोसा जाब्ला गरम नांब्ला माने बैयावबो जिरायना थानो हागोन आरो ना बैथिं माइबो नेयो मैदेरबो नेयो बैथिंबो माने सनाय रुपायनो आंथ' मिथिजोबा जाहैबाय दा जियानो जा नै थारमाने जायगाया जोबोद नायथावना माने बिराद इन्टारेस्टिं आरो ना दा नै सासे जिरायना दं बार खोलो खोलो लागासिनो आरो नै सम्पाया बिबोनां जायो बिबो फैफादों बेरायफानो जायगा नायनो लाना फैफाबाय मानो होनबा न'आव हारसिंसो दरसे सि थाबाय थायो बिनिखायनो लाना फैफाबाय थौ बेरायहैनो होननानै नङाब्ला न'आवनो खामानि मावनाय जोबा मा जागोन मानसिफ्रा नैबे आरो लोगोफोर नैबे जातका आरो दै नैखौ नुदोंना लोगोफोर नै मैदेर फैबाथाय माने गार्दाव आरो बेयो दै लोगोफोर थारमाने जिहेथु नैबे फरेस्ट मोनसे जायगासो नालाय बेनिखायनो मैदेरनि थाखाय एसे गिथावना बेनिखायनो बे मोनसे जातकाखौ होनो गोनां जायो आरो ना लोगोफोर नैबे बे न'निफ्रायनो हरो माने दा नै बैथिं फुरा बाउन्डारि दंजोबो आरो ना लोगोफोर माने जातका होनांगौ जायो मैदेरनि थाखाय जोबोद गिथावना माने मैदेरा सम सम फैबाय थायो जाहैबाय जायगायानो मैदेर बारि नै जेथिंबो हाग्रा बंग्रा गोजाखा आरो ना जियानो जा लोगोफोर नोंथांमोननो माखौ मा होनबा मैदेर बारिखा माने बिदिलाय नङा माने जियानो जा मैदेरफोरनि थांलाय फैलाय लामा इयाव माने मानसिया थाफैबाय उफाय गैया बिसोरा आदार जानो जेबो उफाय गैयि जानायलाय बिसोरबो मानसिखौ माने डिस्टार्ब खालामनो होननानै फैया नाथाय उफाय गैयियाव मालाबा गावसोरनि जानाय आदार माने नागिरथिंनायाव माने मालाबा मानसिनि न'थिं थांफ्लाङो बेयावनो बायदिसिना खालामफ्लांलाङो बेनो आरोना बिसोरबो खालामनानै खालामा मानसिखौ जानला मानला बिसोराबो बुजिनाय दं साननाय दं अननाय दं मानसिनि फारसे मानसिफ्राबो बुजिनांगोन मानो होनब्ला मैदेरखौ जुदि मानसिया जुदि फिदिंनो हायोब्ला अब्ला मैदेराबो मानसिखौ फिदिंनो हायो बेबायदि आरो अनलायनायनि गेजेरजों बयबो थानो नाजानांगोन नै लामाया माबायदि लोगोफोर गोजौ गाहाय माने हाजो एरिया टाइपबो नालाय बेनिफ्राय आरो हाग्रा गेजेरबो अरनबारि बिथिंनो मोसौ लांलाय लाबोलाय खालामो
थिग मा नै सासेया दा मैगं खानो नागिरबाय माने मैगं एसे लाना थांसै आरोना लोगोफोर माने न'आवबो एसे नांगौ मा मैगं खागोन महर जोगोनार बिजौ आरो मैथा बांगाल मैथा गोखालै मैथा गोखा नै मैगं एसे फोदों बेयावनो एसे मैगं लाना थांसै नों सेखालाबाबो बेखौ हमनो हाया माथो नङालै आं बे दानायसो माबा दानायलाय mwigong मालाय समफायाबो खागासिनो सासेयाबो नै बैथिं खागासिनो आरो नै एसे लाबाय नैयाव ओमफ्राय एसे लाव बिजौ माबा बिजौ दंनो आंखौ मा अरखोथाय आंबो बोरैबा खेब मोनबाय थाबाय आंखौ हा आंसो सासे मोनो उनावहाय ओमफ्राय खुरबाबो मानगाया अराव हांना लायलायनो गोनां जायो बोरमायाथ' अरखिबो दङसो हांना लालायो आथिंखौ खाथियाव लानानै मस्थ' मानो मैगं आरोना नोंसोरो गासैबो मैगं फोजोबनाय जायजों थैखाला